हेल' लोगोफोर दिनै बेरेफुंजानि आङो फिसाजों गेलेनायावनो खानाय गुब्रुंजोब्बाय बेयाव आङो मोनसे बाथ्राखौ गोसोखांबाय आरो आंहा बिराद खानाय गदों माने डेलिभारिनि उनाव बयनिबो खानाया बिमाफोरनिया गयो आंनियाबो बेबायदिनो गदों जायनि जाहोनाव आं खानायखौ थबस्र' हास'नानै लादों जेरावनो मेरावनो खानाय लबारफोरावबो खानाय ओंखाम जानायाव मानि मोनो ओंखाम ओंख्रिफ्राव मोनो बेबायदिनो बिराद प्रब्लेम मोनो खानाय गनायनि थाखाय बिनि सायावनो आं माखासे नागिरनानै बिनि जाहोन आरो बिनि सलुसनखौ आङो नागिरनानै मोनदों बेखौ आं जोबनायाव बुंगोन नोंथांनो भिडिअखौ जोबजासिनाय हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल मम एन्ड आभिडिया आंनि गुबुन मोनसेबाव भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय जेखियानो जाया जोंहा थांनोसैलाय नै माखासे खामानि दं बेनार मेन गेटआव जोंहा बेनार गायनो मोनाखैमोन बेखौ गायनो थांगासिनो आं आखायाव खरद लादों जनालिया बेनारखौ लादों ओमफ्राय बिनिफ्राय हाथुरा लादों आङो काजल लादों दा बेखौनो जोङो बेनार लगायनो होननानै थांगासिनो मानो जोंहा दिनै फुङाव डिउटि गैयामोन फैनानै स्कुलाव जोङो नुबाय जोंनि माखासे लिरनांगौ खामानिफोर दंमोन मानो जोंहा पान कार्ड एप्लाइ खालामनांगौ बेंक एकाउन्ट एप्लाइ खालामनांगौ दङ बिनि थाखायनो बिनि उनाव आङो नायबाय जोंहा बेनार दोननो थाखाय थुफि बायदि गाजोला गैया बेखौ जों लायनो थांनांगोन बिनि उनाव जोङो आयंनाव बिबाय बाथामखौ मानो बायनो आयंनियावनो बिल्डिं लुखोन्दा बाथामा आग्लायनानै दङ बेखौ एसे जोंनो नांगौमोन होननायखाय आयंआ नागिरनानै ला होननायखाय जोङो नागिरनो फैबाय नागिरनानै मोननानै लाबोबाय माखासे बाथामखौ जों बेखौनो दा बेनारखौ जखा सुनानै हास'नो नागिरदों नाथाय बाथामा इसेबां गोरा जोङो खरद फिसाजों हास'नो हायासै बिनि थाखायनो जोङो बेखौ बाद होनानै दोनथ'नानै आरोबाव आयंनि बाथाम दोननाय जायगायाव थांफिननानै जोङो माखासे बाथामफोरखौ लायफिननो होननानै जोङो थांखि लाबाय बिनिफ्राय जों थेवब्लाबो बेखौ एसे ट्राइ खालामदोंमोन जों हाखावनो हागोन होननानै नाथाय जोङो बेखौ हाखावनो हायासै बेबायदिनो जोङो आरो गुबुन मोनसेबाव बाथाम नागिरदों होनना आयंनि बाथाम दोननाय जायगायाव फैबाय नाथाय बाथामानो गैया गासिबो औवा गोजा थेवब्लाबो जोङो बेखौ नागिरनानै जोङो माखासे बाथामखौ मोननानै लानानै हाखावबाय बेखौनो जोङो हास'नानै दा बाथामजों बेनारखौ दोथाबनो नाजागासिनो दङ फिसा लानानै खामानि मावनो फैनायाबो माब्लाबा बिराद मा होनो मोजां खामानि जायो फिसाखौ लाफ्ला केमेरा खेबनानै आंहा दिनै खामानि मावनो गदों मानो होनोबा आंना फिसाजोआ बाजानानै उन्दुलांबाय आरो बेहा बेबायदिनो बाजानानै उन्दुलांग्रा हुदा दंखायो दानिया आं बुंफिननोसै खानाय गनायनि सोमोन्दै नर्मेलि खानाया मा जायो जेरै नेचाराव जाया होनबा जोनोम जायो बिनिफ्राय देरो लावो आरो मोनसे सम मोनहैनानै थाबथाहैयो बिनिफ्राय सिरियो बा थैयो बेबायदिनो नर्मेलि मानसिनि खानायाबो बेबायदिनो जायोनो आरो जोंनाव रज'यो ओमफ्राय रज'नानै देरलांनानै थाबथाहैयो मोनसे समसिम बेयाव दसे रेस्ट लानानै बिनिफ्राय गयो आरो मानसिनि खानाया नर्मेलि बेयो नेचारेल आरो बियो बिदिनो जाखायोखा दा मा जायोनो प्रेगनेन्सि टाइमाव जेब्ला जों प्रेगनेन्ट जायो बे समाव जोंहा माखासे हर्मनेल चेन्जेसनि थाखाय माखासे हर्मनफोरा सोलाय सोल' जानायनि थाखाय गोबां बुस्थुआनो सोलाय सोल' जायो नङा होनबा बेयाव मोजां जायो माब्लाबा मायाबा गाज्रि जायो माबा माबि बेमार जोंनियाव साबफायो मायाबा बेमारा हामोबो बेबायदिनो जायो बेबायदिनो जोंनि समाव हर्मन सोलाय सोल' जानायनि थाखाय खानाया 9 मास जेसेबां गथ'आ उदैयाव थागोन 9 मासाव खानाया गयोबाबो बिराद खम गयोनो आरो ओमफ्राय जों बेखौ फात्ता लाफेरा आरो आं गोसोखांनानै आं एसे सानदों आरो नंगौ बे समावहाय खानाया बांद्राय गमारा ओमफ्राय नर्मेलि जिबायदि खानाया गनांगौमोन माने गनायाथ' नेचारेलखा ना माने दहाय बुंनाय बायदि रिपिट खालामफिनला आङो बेखौ नेचारेलखा ना गनायाथ' बे गनांगौआबो गवालासिनो थाबथायोनो आरो बिनिफ्राय जेब्ला गथ' जोनोम जाखाङो बे गथ' जोनोम जाखांनायनि उनाव जोनोम जाखांनाय लोगो लोगोनोथ' जोंना खानाया गवाना बिनि मास मोनसे थानानै बा मास मोननै मास मोनब्रै मोनबानि उनावबो जोंनि खानाया गनो मा होनो जागायजेनो आरो गयो गथ' जोनोम जाखांनायनि उनावहाय होमबा बे गथ' जोनोम जाखांनायनि उनाव खानाय गनाया मा जायोनो जोंनियाव 9 मासदि खानाया गवालासिनो थादोंमोन ना बे खानाया एखेबारैनो गयो आरो होनबा माबायदि साननानै जाय नर्मेलि लासै दिनै एसे गाबोन एसे गबाय थादोंमोन बे गवालासिनो थाबथानानै खनसेनो गबा लांदां जागोन ना जाया जों गिनाय मोनगोन ना मोना ना दंफांनि बिलाइफोरा खनसेनो ज्रय सिरिबा लांदां जागोन ना जायो नङाबाथ' बिसोरबो सिरिबाय थायोना दिनैबो सिरियो गाबोनबो सिरिदों रोदोमदों नङा होमबा दंफांनि बिलाइफोराबो बेबायदिखौ जों फात्ता मोना बारा नाथाय बैसागु जाहां समाव माबायदि ज्रय सिरिजोबनानै गोदान रोदोमो बेबायदि जायो आरो जोंनि खानायाबो माने 9 मास गथ'आ जोंनि देहायाव थानाय समावहाय खानायनि गनाया बिराद खम माने गवानो आरो बांसिनानो बेखायनो सोरबा प्रेगनेन्ट हिन्जावफोरा बिराद मोखांफोरा ग्ल' फैयो खानायफोरा बिराद साइन जायो बिराद मोजां खानाय आरो बिराद थाब लावो बेबायदि जानायखौ नुयो बेखायनो बेनो आरो जाहोना ओमफ्राय जोङो बे जेबो गिनांगौ नङा बे बयनावबो जाखायो नर्मेल खोथा बियो दाथ' आंनाव जेरावनो मेरावनो खानाय गयो खानायखौ ओरै बोबानो खानाया गनाय फैयो बिनिफ्राय खर' लोब्बाथो खानाय गयो
लबाराव खानाय लबाराव खानाय फैफायो बेबायदिनो बिराद प्रब्लेम आरो नाथाय बिनि गेजेराव जुदि मास बोसोर गगानायाथ' गगाफिनो ना बिनि उनावबो जुदि गगायालासिनो बोसोरसे गाहाम थाङो बा बोसोरसेनि बाराबो गबाय थायो बांद्राय गनाय मोन्दों लिमिटनि बारा गनाय मोन्दों बेबायदि जुदि मोनथारोब्ला हले नर्मेल जानाय नङानो आरो बियो नर्मेल जानाय नङा बेनि थाखायबा जोङो ट्रिटमेन्ट लानांनोबो हागौ बेनिफ्राय जों माखासे बेखौ न'आव जुदि जों मा होनो बेखौ खानाय गगानायनिफ्राय एसे बासायनो थाखाय माबा मोनसेथ' जों खालामनांगोन ना नङा होनबा जोंनि खानायखौ बांद्राय गबाय थायोबा एसे माबा मोनसेथ' जों राहा लानांगोन ना बेनि थाखाय आं मा राहा लादों आरो आं मा प्रुफ मोन्दों मा फोरमान मोन्दों माबायदि बे जाहैबाय खानाय गोलाव लायोबा बांद्राय गयो खानाया ओंखायनो खानायखौ हायोबा एसे आं बायदि हास'लायनांगौ होनना बुङाखै आङो एसेबाबो हास'नानै गुसुं खालामनांगौ ओमफ्राय नाम्बार 2आव जेबो मा होनो खानाय गगानायनि सेम्पु खानाय गगानायनि कन्डिशनार माबा खानाय गगानायनि थाव फुननो नाङा बेयो बांद्राय गोरा खानाङा आरो खानायखौ हायगौबा एसे खांख्राइफोरजों खेबना लानांगौ बांद्राय जेसेनो गोरा खायो एसेनो माने बिराद गुरै नरम जाना थाखानाय ना खानाया बोबानो खि गखायो होमबाबो खानाय गोरा खानानै बेखौ बोबाथ' बे गखागोन ना बेखायनो खानायखौ बांद्राय गोरा खानाङा बे आरो ओमफ्राय जोङो मोखोन गाइखेरनि मोखोन बे गाइखेर गोखै ना मा होनो ना बेखौ खर'आव लागायनांगौ दाउदै गोथां लागायनांगौ ओमफ्राय बेबायदि लागायनानै लायोबा एसे खमायो आरो बेबायदिनो आंनि ब्लगनि गेजेरजों बेबायदि मोनफा फिसा इनफरमेशनफोरखौ नोंथांमोननो होनायनि गुबै जाहोनानो बेनोल' जायखौ आं मिथिगौ बेखौ नोंथांमोननो फोरमायनाय मानो होनोबा जा गियानखौ आं मोनो बा सोरबाया मोनो बेखौ गुबुननो होनांगौआ जोंनि दायथ' नङा होनबा आरो दा ओरैबायदि जुग जालांबाय माने गाज्रिखौल' बयबो नोजोर होनाय ससियेल मिडियायाव एकदमबारे नेगेटिभ बाथ्राजों गाज्रि बाथ्राजों गावजों गाव नायलायनो हायैजों ससियेल मिडियानि बाख्रिया बुंजोब्बाय नायग्राफ्राबो नायसे नायनानै बखियो मानो ससियेल मिडियायाव नोंसोर बेबायदि फैबाय थायो मानो ससियेल मिडियाखौ नोंसोर बेबायदियाव बाहायखो मानो ससियेल मिडियायाव नोंसोरो गाज्रि आखल दिन्थियो होननानै नों नायनायखायसो नुदों गाज्रि आखलखौ नों नायनायखायसो नों बिसिनि नेगेटिभ खोथाखौ मिथिदों नों नायनायखायसो बिसोरो लाइक मोन्दों नायदोंथ' नंगौना नङा बिराद बुरजा भिउस मोन्दोंथ' बिसोरो बेखायनो बिसोराबो खर' देरदों बेखायनो बिसोराबो लब जादों होनबा जेखियानो जाया मानो बे आंनि टपिक नङा आं जा एक्सपिरियेन्स मोन्दों आं बेखौ नोंसोरजों शेयार खालामो आंनि बेलायाव बेयो जादों नोंनि बेलायाव जायाबो जानो हागौ आंनि बेलायाव बे खामानि होदों नोंनि बेलायाव खामानि होआबो जानो हागौ नङा होनबा बयनिबो देहाया बेलेग जायो आरो बेबायदिनो आरो गोबां बेखायनो आंनि एक्सपिरियेन्सखौ आं शेयार खालामो बेयावहाय नोंथांमोनहा गोरोन्थि बुजिनो नाङा दाथ' मा जालायगासिनो दङ आं नायाबो बेफोरखौ आं बांद्राय नेगेटिभ बाथ्राखौ आं सानोबा आं नायोबा आंनि खर'आव हाबना थायो आरो बे खर'आव हाबबाथाय आंनियाव थाब गवा बुस्थुफोरा बाथ्रा खोथाफोरा आं बावगारनो हाया बेखायनो आं नायनो मोजां मोना जेब्लायबो आं पजिटिभखौ नायनो मोजां मोनग्रा जालांबाय आरो ओमफ्राय जेसेनो हायो आं नेगेटिभनिफ्राय खारनो नाजाग्रा जाबाय बेनि थाखायनो आं सानो जेसे हायो जोङो पजिटिभ खोथाफोर पजिटिभ बाथ्राफोर पजिटिभ माने खामानिफोरखौ मावनानै जोङो दिन्थिनांगौ आरो जा एसे हायो पजिटिभ साननाय हनायखौ जोङो शेयार खालामलायनांगौ नङा होनबा बेनो आंनि मोनसेल' थांखि आरो खानाय गनायाथ' बयनिबो प्रब्लेम बेनि गेजेराव आंनि माबायदि आं सलुसन बेखौ लादों बे आंनि एक्सपिरियेन्स आंनि मा होनो आं मावनानै मोननाय आं सलुसन आं नागिरनाय बेयाव नोंथांमोनहा बेलेगबो जानो हागौ बेलेगबो नागिरनो हागौ बे नङा होनबा आरो आंनियाव जि खामानि होदों बे नोंथांमोनजों खामानि होथारगोनबोथ' बुंनो हाया नङा नाथाय होनोबो हागौ बेखायनो नोंथांमोनहाबो बेखौ ट्राइ खालाम मानो होनोबा खानाय गनाया बिराद जोंनि थाखाय बिराद गिदिर प्रब्लेम आरो जायखि हिनजावानो जा हौवायानो जा बयनिबो समायनायनि गेजेराव समायनायनि बेलायाव खानायानो जोंखौ बिराद समायना खालामो खानायजोंनो मानसिया समायना जासिनो बिनि थाखायनो खानाया जोंनि थाखाय जोबोर गोनांथार नङा होनबा जेखियानो जाया मानो बेखिनियानोमोन आंनि बुंनांगौआ होनबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै ना लोगो मोनफिनगोन आरो नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों आरो आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ